हेलौ लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय लोगोफोर जों दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों हिन्जावजों आं दिनैहाय हिन्जावजों फार्स्ट टाइम राइड खालामनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हिन्जावजोंसो नायलां जों बहा थांगोन भिडिअखौ हिन्जावजोंसो नायलां जाबाय आरो ना दा जों रेडि जागासिनो दं नै लोगोफोर नै वाव फुल ब्लेक वाव बाइकजोंसो थांगोन दिनैहाय जों नायलांबाय था भिडिअखौ दै जोबजासे मोननै मोनथाम बुस्थुफोर सोबावनांगौ दं बेगावहाय दा बेखौ आं सोना लाग्रोनोसै लोगोफोर सोदो दे जायगा दंना गैलाथाय हे माथो गोलावथार मेरला जायगा दंरा चार्जार पावारजों बेयाव सोजोबसै हानब्रबनो हानायनि नामा बोथोराथ' बिराद गरम लोगोफोर ओंखायनोथ' फुङाव थांनांगौ दा दहायनो फुङावनो ओंखारनो नागिरदोंमोन खिन्थु जों दुगैनानैहाय लेट जाबाय दा टाइमा नै नायदो 7:76 जाबाय माने उन्दुनायाबो जोंना 1थासो जाखादोंना पेकिं खालामनानै माबा माबि सोनानै मानानै बेखायनो माने थाब सिखारनो रोङासै आरोना जाबाय दायो नै फैसे ओमफ्राय आं जिरायनो खस्थ' मोनगोन नामाब्रा जाग्राया बसो थानांगौ नै आदसा माबा दंकिनियावहाय लड होनाय बायदिसो मोनबाय आङो दालाय होआ गारि मोसौफोरावहाय ओरै फारसे होनानै थाबायहैयोना ओरैनो दंकिखौहाय दैखौ लानोसै आखायावनो ना माथो सोजायो दे सोदो होनबालाय नांगौ जायोना सोजाया एसे नांगौ हाबजानाय नङालै इयो आखायावनो लानोसै नामा जेबो लानोसै आखायाव लाया एफा गिलिर बुस्थु आखायाव लानोसै बेयावनो ओरै साइडआव सोनोसै गेजेर गेजेर दै गांगोन ना गावा नोगोद गबाय माथो ना साफ्रे हो गया अभी हम जाएंगे सीधा उड़ के जाएंगे ना चल के जाएंगे वो उड़ के नोंथ' बिरगोनसोदां न' हाबहैखाला दा हाबनांगौ गैखाला न'आवहाय गानदो दे मोख्रा थफि बायदि नुसिगोन नामा खामान्द' टाइप मोख्रा थफि गरब' गाननो मोजांथारहाय जाबाय दा दे थुदो दा हेलमेट गानखांबाय लोगोफोर नै ओमफ्राय नायदो नै हिन्जावनि हेलमेटआ नैबेबायदिखौहाय बेयो गाननो बायो बेखायनो लायाखै बिदिखौहाय दा बेखौनो लाबाय आरो नै गानबाय नों सालायैया बेसेबां गोबाव जाखोमोन मोजां सालाय दे दासो नुदों दा नुदों दासो लोगोफोर गप्र' गैया नै गप्र' गैया दे मबाइलजोंनो सोलिनोसै नाजालांगोन मोजां जायगा नुबा ने चलो बाय बाय सेनिफ्राय बाय बाय आयो लोखि गाबहरो दे थांबाथाय बेंटल मोनबाय बेंटल दाबो खुलि जेनाखै थांसै थांजायो बेंटल बाजार नेव बाजार जायो लोगोफोर बिस्थिबाराव बाजार जायो बिस्थिबाराव जायो जोङो दा गुवाहाटीयाव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे हमस्टेयावहाय थानो नागिरदों
थांबाय हिन्जावा नै गेट खेंहैबायनोसै नै बाइकखौ दोनथ'बाय बेवहाय सान्दुंआ बिराद गोसा लोगोफोर ओरैबायदि सान्दुं दुंदों नै आयौ अयथासार गरमखा नैबे हमस्टेयावनो थागोन आरोना जों हरनै थागोन बेवहाय आनन्द बेनो दा ना बे नङा थ' जोङो दिनै A few minutes later. बेनो आरोना ओमफ्राय जायगा गैयाबा मारै सिङाव दोननो हायो नामा गावसिनि सिगां बरिया हेभि साफालै सथि बरिया साफा नै बेफोर लादो दा लाथ'वा रुमखौ देखायनोसै है गाहायाव मोनैखौ बिराद गोजोननाय मोनदों आं गोजौ गाखोनो बाथारखायो गोसोबानो ओंखारनो हायो गाहायावबा नै बेयावहाय टयलेट बे मालायनि सोदाहाय मा मालायनाव हाबलाबायखो नोंलाय 103 Come on, get inside. AC Tepa फिसा साबाबो AC इस ओइ बिसनाया जा साइज गुवारथार लेबुनोबो नङा जों बिदि एसे गोराहाय एसेया वा आराम उन्दुनो मोनसिगोन खुसिथार नामा ओंख्रिखौलाय मा बुस्थु इयो किचेनबो दं होनदोंमोन बे वाशरुम सावारबो लानो हाबाय साबाबो दंखायो हनै गोदान दोनखादों मालाय टिभिबो नायनो हाबावसो नै बेखौ खेवदो काबार्डखौ नायनाय थालासो गोजौनिलाय गोजौनि थाला गैया खोमा ए गोजौआव दोननो हायो ल ब्लेंकेट ए बरिया साफा थ' किचेनखौ नायसै किचेना ओंखाम जानांगौ जोंहा बेयावहाय जिरायनानै नै आइ किचेनाव खिथु फिदिंनो बिदि जानांगौना किचेना ओरैबायदि फिसा थाखानाया दैयालाय दै मोजांखा नै मा सालायनो थाखाबाय बरिया बे मा दै गुदुं नै फ्रिज दंनायखायो बे फ्रिज मा दंनायसै फ्रिजआव दै गुसु दं नै केकखौ दोनफैना जानांगौहाय गाबोनथ' केक मोनगोन ना जों बानायबा दोनफैना जानांगौ माबोरै मोनदों बिथांजो बुस्थुफोर दंजोबो दा दुगैखांबाय लोगोफोर ओरैबायदि मोजां मोनबाय आरोना फ्रेशल' ओंखारबाय नै बायजों बिराद खस्थ' जायो लोगोफोरा सान्द्रि जानाङो आरो सान्दुङालाय ओरैबायदि खस्थ' दिनैहाय एसे खमबावसो सान्दुङा सोमजोबखाबाय नै गोसोमल' नुखाबाय ससे आखाइखौहाय ओमफ्राय नै बुरैया संगासिनो दं माबारा खनसे गैया नालाय ओमफ्राय नाख्रेबलाबायबाय आङो जायगाया गोसो बायदि संनानै जानो हायो आरोना हमस्टेयावहाय ने ब्रयलार टमेट' आलु माबायदि मोनदों गोसोखौ ओंखामा मोनबाय दा ओंखामा संखांबाय दहननो संदों ओंखामा मोनखाबाय खोमा दा ओंख्रिल' मोननांगौसै नै लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोनजोबनानै जाजेनबाय नै वा बे आं जानायमोनखौ आं जानो लुबैदों ओरैबायदि गोथाव संखादों लोगोफोर दिनैहाय हिन्जावानो नै जाखाबाय जागासिनो हेबि गोथाव आलुजों ब्रयलारजों बरिया संबाय टमेट'बो ओमफ्राय मानो फैदों जों खोन्थादो दे मानो फैदों दे गुवाहाटियाव खोन्थादो औ माने खोन्थाखादोरा दे थांखाया माबागोन आं खोनायो
माने आङो वेडिं केकनि ट्रेनिं कर्स खालामदों आरो माने वेडिं केकनिखौ लानोबा माने बे नर्मेल केक बायदि नङा बहुद प्रब्लेम थायो बेवहाय माने गोरा जायो आरो मारै खालामबा गोजौ गिदिर थिखोनो हागोन ओमफ्राय फोरोंग्राया जाहैबाय दिल्लीनिसो दायो फैगासिनो फ्लाइटजों फैगासिनो सफैयाखै दा मोना जाफैगोन आरो फार्स्ट टाइम माने बियो आसामाव फोरोंफैगोन आरो आसामाव बिदि फोरोंग्रा कर्सनि गैया गाबोन नुगोन नोंथांमोना आं ब्लगाव देखायगोन माबायदि फोरोंनाय लोगोफोर आंनिखौबो ब्लगखौ नेनानै थाबानो जाबाय बुरैनि ब्लगाव नुगोन लोगोफोर बे वेडिं केकनि माबा दं आरो बेना क्लास दङ दिल्लीनिफ्राय फैगोन फोरोंग्राया गाबोनहाय बिनि ब्लगाव नुगोन ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आंनिखौहाय नैबेयाव नुथ'बाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं जाबाय थांसै